गसाइगावनि फावरागुरियाव सानै थिर फालांगिरिफोर पुलिसा हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फावरागुरियाव गसाइगाव पुलिस थानानि पुलिस बिबानगिरि नितुल गगैनि दैदेननायाव फावरागुरि बाजाराव हरखाब सेबनानै सानै खान्थि बेरेखायै थिर खेलानि फालांगि खालामग्रा बिगुमाखौ हमनो हायो। मख'जाथावदि गोबाव समनिफ्रायनो फावरागुरि हाथायाव थिरनि फालांगिया सोलिबोबाय थादोंमोन। थिरनि फालांगि खालामग्रा हमजानाय सानै सुबुंखौ फारियै प्रसाद साहा आरो गपाल कृष्ण साहा होनना मिथिनो हादों। थिरनि फालांगि खालामग्रा सानैखौबो पुलिसा हमनानै उनाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरो।